बुबाग्रानि नेतृत्वे जोङो फोरोंगिरि सोलोंगिरि बागै COVID-19 पेन्डेमिक नि जराव बाहायदों जोंनि भारत देशआव गोबां बेकार युवकफोर कंग्रानि काजानि गृहिणी बागै बाहाय देशआव प्रग्रामफोर सामन्तां मा दङ लकडाउनाव गोसायखौ नायदोंबा साइटता गारि बुकिं खायबै बुबाग्रा ज'नो जाजानाय नुजानाय दङो जोंनि त्रिपुराखौ बिरावै नाव सुबा आसिया जोंनि दाबो इउक्रेन बाय रासिया जुद्ध रलायनो कायसा राष्ट्र जुद्ध रलायनो जोंनि त्रिपुरानि बर' सुबु जोंनि बर' वानजि बसं बर' रावबो इउक्रेनाव गोबां डक्टर इन्जिनियारफोरनि दंनाय दङबो बुबाग्रा नाहाबो अमाहायखायनो जागाव बुबाग्रानि हामजा मुसुबा मुनफुलुबो हानि बागै दाव जोंनि त्रिपुरा साराव बाहायनो जोंनि गंथाय बारावबो जेखुनु जोंनि बर' बिपदे आपदे माहारके जों ज'खौनो जाबो बुबाग्रानि नेतृत्वे सुबामु खायबानि जों लायो सुबा लायो जे जानजा सुतु अमाहायके सुबा माने नोंदिनि निसा बाजाराव सुबा माने सारा त्रिपुरा सारा भारत सारा उवाल मेडिया ता ससियेल मेडिया नि हते बिजाबो हानि बागै जोंनि बुबाग्रा सारा बिश्वआवनो दाबो बाहायत बिदाबो सुबा बाहायदों खायनो रेसपेक्ट खायदाबो दङ दानि हमले अमाहायके जों गणतन्त्र डेमोक्रेसियाव गोबां राज्यआव बा कान्ट्रिआव जों नुगो केवल गासै कोटि करोड़ दं माने सुबा बारि रुप जायगा किन्तु जोंनि बुबाग्रा अमाहायके सुबा मानि बाय जत वालनो बना रेसपेक्ट रवानि नांगा और निजराव जों जोंनि त्रिपुरा सारावबो जों सात बायसा रुगि सुगि जोंनि हांखो रादाव खायगोन नियमाय प्रग्रेफोर जों सुबा लायनानै जोंनिबो गायसा हिस्ट'रि थांगा हानि बाबु बुबाग्रा सावो दाबो गोसोखाङो जोंनि सेमिफाइनाल फाइट दङ विलेज काउन्सिल जों जागाव नुबो जों एडिसि हाफां फाइनालनिफ्राय एडिसिनि हयते रुल एन्ड रेगुलेशन सोनाबै मनिटरिं कमिटि सं रजाबो जे एडिसि चलेरनाय सरकार एडिसि हाफां चलेरनाय मनि विलेज काउन्सिल हमकेनो एडिसिनि हयते चलेवानि बाथा तो मानि बागै कोविड पेन्डेमिक नि बागै इलेक्शन विलेज काउन्सिल नि आखनि बागै जों मनिटरिं कमिटि सं रलायखा अ दाबोनि सरकार बीजेपी आईपीएफ नि बर मानिनाय नि बागै जों जागा पन्चायत चिनि बेलाय केलेंकारि फायगा अ केलेंकारि नि मुक्ति मावनि दाबो चिनि जरा सफाय दङ चिनि बुबाग्रा हते चिनि सीएम सार हते चिनि ईएम एमपीसी सारनि नेतृत्वे चिनि